आरो बिनि फैसाया जे स्वच्छ भारत मिशननिफ्राय टयलेट बा लेट्रिन लुनो थाखाय बियो हाबबाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैदों दै बेनो जाहैबाय 2024 नि जे सरकारि फायखानानि हाबनो गोनां फार्स्ट इनस्टलमेन्ट फैसा बियो मानो दासिमबो हाबा गोबां मानसिनि माइन्डआव बे डाउट जानानै फैदों बा कुइसन जानानै फैदों गोबां निउस मिडियाफोराव हाबनोसै होननानै बुङो नाथाय दासिमबो मानो हाबा बोसोर गोजाम बा 2024 आ जोबलाय लांसै मानो दासिमबो हाबा बिनि प्रसेसा मा बेखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों A to Z आङो दिनै खोन्थागोन लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना डाउटआ बा कुइसना क्लियार जागोन दै आरो आङो गिबियावनो खोन्थाग्रोनो हास्थायखाबाय फैसाया हाबथारसिगोन लोगोफोर दा बे फैसाया मा सिस्टेमै हाबगोन बेसेबां हाबगोन बेखौ आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जाजेननायनिफ्राय स्किप खालामालाबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दायो आं नोंथांमोननो खोन्थागोन बिनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों बे बड' मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' आं लेटेस्ट बर' रावजों इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैयोबा जेन' नोंथांमोना मोननो हायो बे चेनेलाव गोबांथार मानसिफ्रा भिडिअखौ नायो दै नाथाय साबस्क्राइब खालामलाङा एसेल' साबस्क्राइब खालामनाय बेनिखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय भिडिअखौ नायनायजों लोगोसे बे बड' मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरो नोंथांनि लोगोफोरनो भिडिअफोरखौ शेयार खालामना होबानो जाबाय जेन' थाबैनो बे बड' मिक्सार इउटुब चेनेला ग्र' जानो हायो आरो नोंथांमोना बेबायदिनो इम्पर्टेन्ट गोनांथार भिडिअफोरखौ आङो लाबोबाय थानो हानाय बायदि दानिया आङो चेक खालामनो थाखाय डिपार्टमेन्ट अफ ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन बे वेबसाइटनि लिंकआव फैबाय आरो बे वेबसाइटनि लिंकखौ आङो बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक 1 होनानै दोनगोन आरो दानिया जेब्लानाखि नोंथांमोना बेयाव हाबफैयो नैबे गाहायावहाय भिलेज प्रग्रेस रिपर्ट होनाय दङ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनो नांगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि ओंखारगोन बेवहाय गोजौआव नुदों सेलेक्ट स्टेट होनाय बेखौ नैबेवहाय क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि स्टेट बा जोंना आसाम नालाय आसामखौ सेलेक्ट खालामनांगोन बेनिफ्राय नैबे सेलेक्ट डिस्ट्रिक्ट होनाय दं नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेयावहाय क्लिक खालामनानै सेलेक्ट खालामदो नेक्स्टआवहाय नैबे सेलेक्ट ब्लक होनाय दं नोंथाङा बबे ब्लकनि आन्दाराव गोलैयो बे ब्लकखौहाय सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय बेनिफ्राय नैबेवहाय सेलेक्ट ग्राम पन्चायत होनाय दं बेवहाय क्लिक खालामनानै नोंथाङा बबे BCDCनि सिङाव गोग्लैयो बेखौहाय सेलेक्ट खालामनानै होदो आरो नेक्स्टआवहाय नैबेयाव सेलेक्ट भिलेज होनाय दङ नोंथांनि भिलेजआ बेयाव श' जागोन बेयाव क्लिक खालामनानै नोंथांनि गामि बा भिलेजखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय बेनिफ्राय नैबे गाहायावहाय साबमिट नुदोंना ग्रीन कालारनि बेवहाय क्लिक खालामनानै होनो नांगोन बेनिफ्राय बेयाव बेबायदि अपसन ओंखारगोन नोंथांमोना बेखौ गाहायाव बोख्लायनांगोन अब्लासो बेबायदि अपसनफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो आं मोनसे बुंनो हास्थायदों जायफ्रानाखि बे भिडिअखौ नायदों आरो बेबायदि खालामनानै नायनो रोङै आदै मादैमोन नोंथांमोना नायदोंब्ला बे भिडिअखौहाय नोंथांमोनाबो बे भिडिअखौ जोबनायसिम नायलांबानो जाबाय आं दा इम्पर्टेन्ट खोथाखौ बा लाइभ प्रुफ आं नोंथांमोननो खोन्थागोन दायो बेवहाय नोंथांमोना नुदों नैबे फार्स्टआवनो जाहैबाय फेज 149 नोंथांमोना नुदों बे जाहैबाय गोदानै बिथांमोना एप्लाइ खालामनाय फेज 1 आवहाय जे नोंथांमोननि गामियावहाय बे 149 जना फार्स्ट इनस्टलमेन्टखौहाय मोननो थांगासिनो दं लोगोफोर आरो नैबे सेकेन्डआवहाय फेज 2 बे जाहैबाय थांनाय इयारावहाय जायफ्रानाखि फार्स्ट इनस्टलमेन्टखौहाय सरकारि टयलेटखौ लुनो थाखाय फैसाखौ मोनखांबाय बिथांमोना दा सेकेन्ड फेजनि थाखाय बिथांमोना सेलेक्ट जाबावबाय बिथांमोनाबो मोननो थांगासिनो दङ आरो नैबे लास्टआव 3 नाम्बाराव दं जाहैबाय टटेल माने बेयाव नैबे गोदान फेज 1 आरो जे थांनाय इयाराव मोनखांनाय फेज 2 बिथांमोनाबो जयै दायो खेबसेयैनो गोदानबो गोजामबो मोननो थांगासिनो दङ नैबे 169 बे गामिनि बियो नोंथांमोनाबो बिदिनो नायबानो जाबाय दानिया आङो स्वच्छ भारत मिशन फेज 2 जे सिटिजेन रेजिस्ट्रेसन बे वेबसाइटनि लिंकआव हाबफैबाय आरो बे वेबसाइटनि लिंकखौ आं नोंथांमोननो आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंक 2 होनानै दोनगोन नोंथांमोना चेक खालामनो हागोन दायो बेखौ स्क्रल खालामनानै बेयाव बेबायदि अपसनफोर नुदों बेयाव रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बार होननाय दङ बेखौ नोंथांनि रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बारखौ बेयाव इन्टार खालामदो बेनिफ्राय नैबे येलो कालारनि गेट OTP होनाय दं बेखौ गेट OTP आव क्लिक खालामनानै जेब्लानाखि नोंथांनाव OTP थाङो बे OTP खौ नैबे इन्टार OTP आवहाय होना होदो बेनिफ्राय नैबे सिकिउरिटि कड नुदों नोंथांमोना गाहायावहाय नैबेवहाय बे सिकिउरिटि कड बा केपचा क'डखौहाय गाहायावहाय एसे बोखोनानै नैबेवहाय इन्टार खालामदो बेनिफ्राय साइन इनआव क्लिक खालामबानो बियो पेजआ गेवगोन साइन इन खालामखांनायनि उनाव बेबायदि पेज गेवगोन दै बेयाव नोंथांनि प्रफाइल गासिबो एड्रेसा गाहायाव ओंखारगोन बेखौ आं खोन्थाला
दायो नोंथांमोना नैबे गोजौआवहाय लेफ्ट साइडआवहाय बेयाव 3 लाइन नुदों नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामना होनांगोन दायो आं बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामबा बेयाव मोननै अपसन ओंखारबाय गोजौआव फार्स्टआव जाहैबाय निउ एप्लिकेशन तारमाने जायफोरानाखि एप्लाइ खालामाखै नोंथांमोना बे निउ एप्लिकेशनाव क्लिक खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो आङो नेक्स्ट टाइमावहाय बिनि बागै एप्लाइ खालामनायनि बागै भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थाबानो जाबाय दायो भिउ एप्लिकेशन बे नेक्स्टआवहाय जोङो सेरनांगोन जोङो जोंनि स्टेटासखौ नायनो थाखाय सेकेन्डआवहाय दायो आं बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामखांनायनि उनावहाय बेयाव नोंथांमोना नुनो हादों नै आङो बेसेबां जन बा बेसे बुरजा एप्लाइ खालामदों बेयाव नोंथांनि एप्लाइ खालामनायनि स्टेटासा बेयाव शो जाजोबगोन दै बेवहाय नै सिरियाल नाम्बार ओमफ्राय एप्लिकेशन नाम्बार रिसिभ अन स्टेटास ट्रेक स्टेटास बे गासिबो ओंखारजोबगोन दायो आं खोन्थागोन आं बेसे बुरजा एप्लाइ खालामदोंमोन नै नोंथांमोना नायनो हागोन गासै गाहायावहाय नै दङ गासै टटेल 55 जन आं एप्लाइ खालामना होदोंमोन दा बिनि स्टेटासा माबायदि जानानै दं आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन बेनिखायनो बिनि सिगां फार्स्टआवहायनो आं मोनसे नोंथांमोननो खोन्थाग्रोनो सानदों नैबे 1 नाम्बारा जाहैबाय थांनाय 2023 आवनो एप्लाइ खालामनाय दै आरो बिनि फैसाया जे स्वच्छ भारत मिशननिफ्राय टयलेट बा लेट्रिन लुनो थाखाय बियो हाबबाय दै लोगोफोर दा हाबनायनि स्टेटासा माबायदि जायो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन बेवहाय नै नोंथांमोना नायनो हागोन एप्लिकेशन एप्रुभ जेब्लानाखि फैसाया नोंथांमोननि एकाउन्टाव हाबो बियो एप्लिकेशन एप्रुभ जायो दै नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नै एप्लिकेशन एप्रुभ जायो आरो बिनि स्टेटास ट्रेक स्टेटासा माबायदि जायो बेखौबो आं खोन्थानि दायो आं बेयाव क्लिक खालामनि नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय नैबे बेनिफिसारिनि गासैबो एप्लिकेशन नाम्बार रिसिभ अन एड्रेसा गासैबो खोन्थाफैबाय शो जाबाय बेखौ आं खोन्थाबाय थालिया गाहायावहाय नै बोख्लायबा बेयाव बेबायदि नुगोन नोंथांमोना बियो नै 2023 नि टेस्ट तारिख 7 मासावनो एप्लिकेशना रिसिभ जादोंमोन बियो दा बिनिफ्राय नैबेवहाय दङ जाहैबाय एप्लिकेशन सिकिउरिटिनि डन बियो माब्ला जादोंमोन होनना बुङोबा 28 तारिख 9 मार्च 2023 आवनो बियो दान जादों बिनिफ्राय गोबां मानसिया डाउट जानो हागौ जे आंना अल लोकेशन फर जिअ'टेगिं जायाखै जिअ'टेग डन जायाखै ओमफ्राय नैबाव इनसेन्टिभ गिभेन टु एप्लिकेशन बेबो डन जायाखै जे नैबे कालारानो बेयाव बिसिम सहैयाखै अब्ला आं माबोरै फैसा मोनगोन बेबायदि डाउट जानो हागौ दा आं बेखौ क्लियार खालामनो सानदों लोगोफोर दे आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाखादों बे नैबे दा ट्रेक स्टेटास नायनाय बेयो अलरेडि फैसा हाबखानायखा दा नायदो फैसा हाबखानाया माबा थांनाय इयारावहाय दानिखौ आं बुंनो हाया 2024 निखौ 2023 आवहाय नै बेवहाय जिअ'टेगिंबो जायाखै फैसाया ओरैनो हाबदों बे नैबे कालार खारदोंना बे कालारा ओरैहाय खारबोगौमोन ना बियो खारबोआखै आरो लोगोफोर माने लकेशन बा जिअ'टेग जायाखै बावबो जिअ'टेगिं डन जायाखै इनसेन्टिभ गिभेन टु एप्लिकेशन बेबो डन जायाखै थारमाने बे जाय सायावनो फैसाया हाबदों लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा जायफ्रानाखि दा स्टेटासखौ चेक खालामबा नैबेसिमल' बे कालारा नैबेसिमल' खारनाय माने एप्लिकेशन सिकिउरिटिनि डन बेल' जानायबा नैबे आंना नैबे अल लोकेशन बा जिअ'टेगिं बेनो जायाखै माबोरै हाबगोन बिदि साननो नाङा नोंथांमोना बिदि जायाबाबो बा जिअ'टेगिं जायाबाबो फैसाया हाबो दै बा 2023 आव हाबदोंमोन दा 2024 आव माबोरै खालामगोन बा जिअ'टेगिं जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जिअ'टेगिं जादोंबाथ' नोंथांमोना सिन्था गैया आरो जिअ'टेगिं जायाखैबाबो फैसाया हाबो लोगोफोर नोंथांमोना सिन्था खालामनांगौ गैया बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय जेब्लानाखि फैसाया नोंथांमोनाव ट्रेन्सफार जायो अब्ला फैसाया एसे पेन्डिं जाना थाथ'यो लोगोफोर नोंथांमोननि एकाउन्टाव क्रेडिट जाथ'वा दसे सम बा 1 उइक बेफोरबायदि फैसाया पेन्डिं जानानै थाथ'यो दा बे पेन्डिं जानायखौ माबोरै चेक खालामो बा डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय फैसाखौ नोंथांनि थाखाय बा नोंथांनि एकाउन्टावहाय ट्रेन्सफार खालामदों ना खालामाखै नोंथाङा लिस्टआव दंना गैया बा नोंथांनि एकाउन्टाव हाबनो थाखाय क्रेडिट जानो थाखाय फैसाया पेन्डिं जानानै दं ना गैया बेखौ माबोरै चेक खालामो बेखौ आं दायो खोन्थागोन बेवहाय नोंथांमोना बेयाव बेबायदि सार्च खालामनो नांगोन जे PFMS बेयाव बेबायदि नोंथांमोना गुगोलाव फैफिननानै टाइप खालामनांगोन आरो बेखौ सार्च बिनि उनाव नैबेवहाय नो योर पेमेन्ट होनाय दं बेवहाय क्लिक खालामना होदो आरो मोनसे खोथा लोगोफोर बेवहाय जे
टयलेट बा लेट्रिननि फैसाखौल' बेबायदि बहाय नो योर पेमेन्टआव चेक खालामो बे नङा जेब्ला नोंथांमोना जेनेबा स्कलारशिपनि फैसा हाबनांगौ दङबा NSP स्कलारशिपनि फैसा हाबनांगौ दङबा नोंथांमोनाबो बेवहाय चेक खालामनो हागोन दायो आं बेयाव क्लिक खालामनानै खोन्थानि बेयाव क्लिक खालामबाय आङो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय बेंकनि डिटेल्स नोंथांमोना होनांगोन बेवहाय नुदों बेवहाय बेंक होनदों नोंथांनि बेंकआ मायाव दं स्टेट बेंक ना मा बेंक बेखौ नोंथांमोना टाइप खालामना होदो बेनिफ्राय इन्टार एकाउन्ट नाम्बार नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ बाव टाइप खालामदो बेनिफ्राय इन्टार कनफार्म एकाउन्ट नाम्बार बे कनफार्म नोंथाङा बे एकाउन्ट नाम्बारखौनो बाव टाइप खालामना होबावनांगोन बेनिफ्राय एसे गाहायावहाय बेवहाय दङ नैबे जे केपचा नुदों नोंथांमोना बेखौ नोंथांमोना सिनायाबा नैबावहाय थिराव नुदों बेखौ क्लिक खालामनानै होबानो बे सोलायगोन आरो बे केपचाखौहाय बाव मा लिरनाय दं बेखौ नैबावहाय होना होदो बेनिफ्राय नैबे गाहायावहाय सेन्ड OTP अन रेजिस्टार मबाइल नाम्बार नोंथांनि बेंकजों बबे मबाइल नाम्बारा लिंक जानानै दं एक्टिभ जानानै दं बाव मोनसे OTP थांगोन आरो बे OTP खौहाय जेब्लानाखि होयो बाव अपसन नुखागोन मोनसे बेखौ OTP खौ होबानो बियो लगिन जागोन लोगोफोर आरो बे वेबसाइटनि लिंकखौबो आङो डिसक्रिप्शनाव लिंक 3 होनानै दोनगोन नोंथांमोना चेक खालामनो हागोन दायो आं होनानै देखायनाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो थाबानो जाबाय OTP होखांनायनि उनाव बेबायदि गेवगोन लोगोफोर बेयाव गाहायाव नोंथांमोना स्क्रल डाउन खालामदो बेवहाय नै नोंथांमोना बेयाव बेबायदि नुगोन बियो बेवहाय फुल जायाखै दै बेखौ आङो PDF खौ डाउनलड खालामनानै नोंथांमोननो खोन्थानि नैबेयावहाय डाउनलड नुदोंना बेयाव क्लिक खालामना होदो अब्लानो PDF मोनसे डाउनलड जागोन बेनि स्टेटासखौ नायनो थाखाय आं बेयाव क्लिक खालामनो दायो आं बेयाव क्लिक खालामबाय दानिया बेवहाय नोंथांमोना नुनो हादों जे टयलेट बा लेट्रिननि स्किमनि नाम बेवहाय बेबायदि नोंथांमोना नुनो हागोन ASSBM रुरेल स्टेट कम्पोनेन्ट जुदि नोंथांमोननियावहाय बेबायदि ASSBM रुरेल स्टेट कम्पोनेन्ट नुयो अब्ला बेनो जे टयलेट बा लेट्रिननि स्किम दै बियो नोंथांमोननियाव हाबनो थांगासिनो दङ बेबायदि नुयोब्ला बेवहाय नोंथांनि जे क्रेडिट ट्रेन्जेक्सन आइडिफोर थागोन बेवहाय नोंथांनि बेनिफिसियारि नेम थागोन बेनिफ्राय मोनसे डाउटखौ आङो क्लियार खालामना हरनोसै दे गोबां मानसिनावनो डाउटआवहाय दे फार्स्ट इनस्टलमेन्ट बा फार्स्ट किस्तियावहाय बेसेबां मोनो सेकेन्ड किस्ति फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्ति खेबनै हाबो नालाय फार्स्ट किस्तियाव बेसेबां हाबमारो बे डाउटआ गोबां मानसिफोरनावहाय थायो दै दा बेखौ आं खोन्थाहरबाय लोगोफोरनै फार्स्ट किस्तियाव अनलि 9000 मोननो हागोन दै नोंथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्टआवहाय जे फायखाना लुनो थाखाय 9000ल' मोनग्रोगोन दायो नोंथांमोना क्लियार जाबाय बिनिफ्राय जेब्लानाखि डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय नोंथांनो ट्रेन्सफार खालामहरो अब्ला नैबे स्टेटासआवहाय पेन्डिं थागोन दै लोगोफोर नोंथांमोना पेन्डिं लिरनाय नुनो मोनगोन बेवहाय स्टेटासआवहाय आरो बियो 1 वीक सानसेनिफ्राय लानानै सप्ता खनसेनि गेजेराव बियो साक्सेस जागोन दै जेब्लानाखि साक्सेस जायो बेबायदि अब्ला नोंथांनि एकाउन्टआवहाय क्रेडिट जाबाय बा फैसाया हाबबाय नै बियो माब्ला हाबदोंमोन नैबे नुनो हागोन क्रेडिट डेट 2 तारिख 3 मार्च 2024 आवहाय बे फैसाया 9000 फैसाया क्रेडिट जादों बा हाबदों दै लोगोफोर दा नोंथांमोनाबो बेबायदि चेक खालामबानो जाबाय गावनिखौहाय बा डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय फैसाया नोंथांनो जे फायखाना लुनो थाखाय फार्स्ट किस्तिया 9000आ ट्रेन्सफार जादोंना जायाखै नोंथांमोना बेखौ चेक खालामबाय थाबानो जाबाय आरो बियो फाइनाल माब्ला हाबमारगोन होननानै बुङोब्ला बा गोबां मानसिनि माइन्डआवहाय डाउट जानानै दङ बियो माथो दासिमबो हाबा फैसाया बेबायदि जानानै दङ बियो फाइनाल जानुवारि फेब्रुवारि मार्च बे मास मोनथामावहाय बे 9000 फार्स्ट इनस्टलमेन्टआ SBM निफ्राय नोंथांनि एकाउन्टआव क्रेडिट जागोनलै आरो बेजोंनो नोंथांमोना जे SBM नि जे टयलेट बेखौ नोंथांमोना लुनो मोनगोन जायफ्रा एप्लाइ खालामनो मोनाखैमोन नोंथांमोननि थाखायबो आङो नेक्स्ट टाइम एप्लाइ जानाय सम जायोब्ला आं नोंथांमोननि भिडिअ लानानै फैगोन बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलावहाय साबस्क्राइब खालामनानै एक्टिभ जानानै थाबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट टाइम नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो बर' रावजों लेटेस्ट इनफरमेटिभ भिडिअ लाना फैगोन आरो जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदोंमोन नोंथांमोना बे बड' मेक्सर इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ हागौमानि नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जेन' बयनिबो डाउटआ क्लियार जायो।